51 फटिग्राय एसेम्बलिनि साइजा छरा बिसि बाय खबजा अन्तमणि देबबर्मा पाराओ नुखुंखुंसिनि खरग नैजिसा भोटार त्रिपुरा मथानि बाना याकारै बीजेपीनि बाना रमलाइखा बर्न बाना बदबुबानि बाना याफारै लामसगै नाहारका मन्त्री सुधांशु दास उनकोटी डिस्ट्रिक्ट जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट पूर्णमोहन देबबर्मा ताई परितोष देबबर्मानो खबै जुदा जुदा आदौ र बेलाय हामबाय चिनक बरक निउज मीडिया रंनो तिनि ओ जगाव जों फटिग्राय मंडलनि बखाक्ति खै तिनि ओ जगाव तिप्रा मथा स्पेशली तिप्रा मथानि न तिप्रा मथाव जे सामुखाय थांनाय टिडब्ल्यूएफ रक बतंगो आं बाय थाङागि ओ जगा केम्पेन खलायपेजे आंबगै साइमानो बरक तिनि तिप्रा सानि जे हामक्राय बा इमोशनली जे चलि दंमनि बाय जे बास्तव नुगुइ तिनि ओ जगाव बीजेपी नि बाना रमफायका 10 परिबारनि 21 भोटार तिनि बसकांनि सालो बरक बाय यापिरि सेलै तिनि ओ जगाव मन्त्री सुधांशु दास बबो फायथांका ब फाइमानि यागुलो तिनि ओ जगा जे समस्या दंमनि आकग्रनो तिलै सालायका बसकांनि सालदगो अबाहायके यापिरि सेलायनाय ताई तिनिनि दिनो बानो गोबां जगाव ब साहरजाक दंगो निहिनजाक दंगो बररक बुजिबाय खे मोटामुटी कारण इमोशनल बायजों बरकनो रमिनार गैमिया जेकुनो जराव कायसा इमोशनल कायसा जरा चलिउ दो इमोशनल बरकनो आसुक समय खाविनार गैमिया जों बास्तवनो नांगो सुदु इमोशनल बायसिमि तंखायनिया जों प्रेक्टिकल लो नांगो प्रेक्टिकल सामुं खलायनि नांगो प्रेक्टिकल नि सामुं खलायै चिनि जे डेभलपमेन्ट नि सामुं नांगो आउ चबातो खलायनाय दफानि बगै चबातो खलायलायनाय दफानि बगै चबा खलायनायनि हिमपानो सिगांचिनि सागो फान करि हिंगाकै जों चबा खलायनायनि पानो खलायमान्या आवन बगै जों राजनैतिक भाबे चिनि जे चबा तंमनि राजनैतिक भाबे चिनि जे सुजुग सुबिदा तंमनि राजनैतिक भाबे चिनि जे मानथाय तंमनि राजनैतिक भाबे चिनि जे अधिकार तंमन्नो जों माननानि हिंगाकै ताबुक भारतीय जनता पार्टी सारा चिनि उपाय करि हनै चिनि तिप्रा सार तुरुक साइमानदक मानदकै जागा जागाओ थायो अबाहायकेनो याप्रि सेलाय तंलायो बसकांनि सालो नुकजाकनाय कगनो तंगो तुइ कुतुंगो आबो थागिया तुइ कसांगो आबो थागु अबाहायकेनो जों बसकांनि सालो कुबुइ ताताल सिजागै तंगो कुबुइ तंखांकै कुबुयो बथाकनाय ताताल तंखै तातालनि बर तुरुक खननाय आबो कक पाइथाक अकक सावैनो दिनि जे कताल याप्रि सेनाय रक बरकनो खाबाय खुबै लामसगो ते अजगानि मंडल नि बररक चिनि जनजाति मोर्चानि लिडार्स रक दंगो चिनि अजगा यूथ रक दंगो चिनि बुरै बदल रक दंगो बरक बाहायनो बसकांनि सालो नांमानि अजगानि अ कामिनि हामक्राय इंगै बरक बासा थंनै आनि सुरि मुंगो तंनाय चिनि कगो तंगो नों हामारि इंदि जदिनो जों बरक इंगै फायै कामिनि बरक इंगै आंगो पारानि बरक इंगै अ पारानि मुंसासकपानो हामक्राय खलाय कालां थांमाय आंगाकै आं आसायमनि आबो बेरथसि आकक कसारैनो दिनि जे कताल याप्रि सेनाय रक जे कसामनि तंनाय रक बरकनि थानिवानि कबो बुं तंनाय कताल फाइनाय हनि बरकनो खिखलाय तनियावै नरक याक तिदुलै याक बाक्सा खाई याप्रि थानसाकै हिमलायनाय बागै बेलायखेना हामबाय हिंके पहिला जे तिप्रा बाथा तंमानि हिंके ब्लक प्रेसिडेंट 51 फटिग्रायनि सिनि आं साइदासरा बा राजकान्नि बा दिनं वाट होय बरक आनो संगै रिखा हिंके काहाम खलायनो सामखै खलायका हायपाना सिनि प्रब्लेम खाय जों तुइनि बागय बेलाय कि कष्ट तान बागय हिंके जे जागा जों 5 बोसोर बुट फायो थाङो फायो जों तुइनि कष्ट तै लामानि कष्ट विशेष खलाय जों लामा नांगो तुइ नांगो हिंकाय जों जे बरकनो बुट दिवो आ बरक जों नायया तान बागय नायफाया लामा रक बेलाय दुखु नाङो जों अबन बागय पारा एलाका जों जतनो खाबाक सा खलाय तिनि जों चिनि सारलो जों कजालायखा जों तिने अ लामानि साक्सेस तुइनि साक्सेस ना बागय जों अबनि बागय नों थानि कयो बा सानो अबनि बागय जों अरो अ मिटिंनो जों खलाय मानखा